खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 आगस्ट मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखुन ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, न'खराव गोजोन थासारि फैगोन, नोंथाङा दिनै धोन सम्पति आरजिनो हागोन। वृष राशि। नोंथाङा दिनै थाबनो रागा जागोन, रागाजोंनो सोरजोंबा नांलायनो हागौ, नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। मिथुन राशि। दिनै नोंथांजों सुथुरनि नोजोरा बांगोन, गुबुननि सिगाङाव नोंथांखौ नंखाय बाखाय मुं सुलानो हागौ, नोंथांखौ मानसिफोरनि गेजेराव लाजि फोनांनो हागौ। कर्कट राशि। गोसोआव दुखु दाहा सोमजिगोन, सोरनिबा बाथ्रा साननानै गोसोआव दुखु जागोन, साननाय हनायफ्रा बांसिन जागोन। सिंह राशि। दिनै नोंथांनि साना मोजां, नोंथांनि साननाय हनायफ्रा दिनै जाफुंसारगोन, नोंथांनि जाफुंसारनायखौ लानानै न'खराव रंजा खुसि जागोन। कन्या राशि। देहायाव बेमार आजार सोमजिगोन, बेमार आजारजों नोंथाङा गोबां भुगिनो गोनां जागोन, जानाय लोंनायाव नोंथाङा सांग्रां जा। तुला राशि। नोंथाङा दिनै गोबां जेंना जेंसिजों सहायनो गोनां जागोन, नोंथांखौ लोगोआनो खैफोदाव खोख्लैनो हागौ, दिनै नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशि। न'खराव गोजोन थासारि फैगोन, जेंना जेंसिनिफ्राय गोजानाव थागोन, नोंथांनि गोसोआव मोजां साननाय सोमजिगोन, दिनै नोंथांनि साना जोबोर मोजां। धनु राशि। नोंथाङा दिनै गोबां दुखु दाहाजों सहायनो गोनां जागोन, साननाय हनायफ्रा मोनसेबो जाफुंनाय नङा, दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। मकर राशि। नोंथाङा दिनै गेलेनाय, खारनाय बारनाय बायदियाव जौगानो हागोन, नोंथांनि देहा एबा सावस्रिया गोग्गो जागोन, खामानि मावनायाव गोहो बोलो मोनगोन। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा, गोसोआव दुखु दाहाजों सहायनो गोनां जागोन, मावनो लानाय खामानिफ्रा मोनसेबो जाफुंनाय नङा। मीन राशि। दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां, खामानिफ्राव गोसो होगोन, बयजोंबो गोरोबना थानो हागोन, गोसोआव मोजां साननाय हनायफ्रा सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।